টিপ্রাসাদের ব্যবসাটা করতে দেব না। তখা কসন্দ সিনি তং থাইও তংওইসি বরংनो गोप्लाय जों अ हानि नखा अ हानि बोसा जिनि अधिकार गैखादे खारियाव मानि गोबां बैनो माया गोनां हानि बागै दे बरकजोंनो दिनि असोखे तलातिख्लाय खा असोख कमजुनु खा सिक्ला सिक्लि तमा हमबाय निर अब्रा साकारानो जों नायवि तंगै इंलिया जोंबो जिनि रुकेल बाजाराव बरंनो आसर यांखे तमां थांना आसि सननि हेके मुसु बरक सारि आसि सननि हेके ओं मुचुक सारि आसि सननि टिप्रासाय हायसि 2026 नि टिप्रासाय वानसदि गंथाय कलावरावबो जतननो आइन कानुन तंगु बाजाराव मुइतिख्लाय फालानि बिजनेस खायबानि तमा टिप्रासानो के आसक रुगलिया बार बार वाइसाय आमो बार बार हायसि गंथाय कलावराव जोंबो कतालिया प्रिमासेना हायसि तमा हमबाय सारि आइगेनि हायखे हकां बालनाय र फाइ बेलेहा हायनि दे अमत हायखेबा खायजाखा आगे हकां बालनाय र तंग तंफ्रो असो थंजाया हें वानसौ अब थंजाकथायानो गिरैबो मा तंबायबो दिनि बरंनि बर हकां बालनाय गिरैखाय सुइ दे दिनि जोंनो अमत दायखे कमजुरनुखा या प्रिकेटाल सेवानि मावान संनाय गोबैसासा या प्रिकेटाल सेसिनाय हिलाखे जतन सेसिकां थांनाय जतन सेसिकां हिंनाय जों कमजु नर्मेल के तंगै अमर खांराय र जोंनो फांपायले साग बगजागलिया जों अयन दफाबा अहानि बोसाराव जों माखासिनाय जों मावान संनाय दिनि बीजेपी सीपीएम कांग्रेस आईपीएफटी खायवै अ दफा थंजाक दंमानि अ हानि बोसा थंजाक दंमानि निरखे नुगिया दे निरखे अ खनजबाय खोनाया दे अ मकल बाय नुगिया दे तमानि बाङै बुकु कालाराव जा नरना आं सोंमुचुगु दिनि जिनि एमडीसी सर सुरज देवर माहाय ओंगा नांनाय बायदै ते कनै कथा बताय खरां पेसानाय चलांके जोंनो फांपायरे yang खामो परमा परेखेनो जिनि टिप्रासाराव छिरि दफानि हामजाक मानि क्रिख्यां थांपायु हैजि फायदि सिग्ला सिग्लिराव देवायसा जों कताल याप्रि मासेनाय मावान संनाय हानि बागैनो बुबाग्राबा साखाबले थानसा तंदि हामजाक मानि तंदि खारियाव मानि सिदि टिप्रासा बे टिप्रासा हामजाक लायदि थानसां लायदि जिनि बुबाग्राबा जरै बे कक साबले हामजाक मानि क्रिख्या थानसा क्रिख्या जिनि हावा तंगैसि yang nani fayui jini hawa tongwisi borongno ain kanon sija borongno keplai जोंखे टिप्रासा रंखेनो खाना सनै हायनि खक्ति मनक लायरै हो हायनि बागै दे तिनि मरो यागलायखे बेलाय वान सकथाय आसिसनि दाङा आप्रतो जों असक बाजाक सिजा ओं याफा नों मानो दाबोनि सरायरो थैखे थैलायनाय जासि हायसि वान सक हायसि गंथाय कलावरावबो गंथाय कलाव गोबां मान क बरक सिउ क बरक मानाय दं खोनाथों क बरक आं औ क भिडिअ सोनाव हायसि
बेलायखायनो जोंनो संखा कम नुगै कमजोर नुहायजि फारि जोंबो जिनि तिप्रसा एरियाव बर'नो बाजार हाथि चारो यांखे बाजार कारो यांखे तमां लायनाय हर जों लायनाय दै गायसाखौ जों तिप्रसा बाय तिप्रसा हांखे दै थां गरैखा दै थां गरैखा बनि बखे फायसिनाय दिनै अन्य दफा बायखेने जे मानि दिनो खरां ते सालायनाय नेक्स्ट संखेनो गिरि खिथ नर्मेल मा पाइबेबो जिनि तिप्रसा दिनै सानजानानि हयते बोसोर भिडिअ बांखा ब्रुं खरां ते सारि जतनो ओ भिडिअ सोनादि ताकि नेक्स्ट अमरताहि दांथों दिनै त्रिपुरा सरकार आं सों मुचोगु सबका साथ सबका विकास निराव वान चौबन बियां थांखा सबका साथ सबका विकास नौना आं सों मुचु बियां थांबाय बिखा एमएलए मंत्री बाय बिखा ब्लेन्द्र दिनै निनि ताखौ तिप्राजो निजेनि हाव मैखोथों फालन मा फालिया जाबो फरानो तंग केसेके मा तंलाय वन सोबायदि ताको ते बुसो 75 year प्लेस हाइट दं 19 year फंथुं जों थानसा गरैखे जिनि तिप्रासार कोनो सलुशन फुलुङा सक्सेसफुल ङा आइसि मावान संना दको आनि कौरव सेसे तंखे नाकार जाबायदि सामानि तंलायखे जत तिप्रसा सिखलार जों कताल याप्रि मासेने तै ओ भिडिअ जागा जागानो शेयर खायरदि सब्सक्राइब खाजिया रंखे प्लीज सब्सक्राइब खायर जो बायदि जतन थाने आं कयहरो